वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल सुनु मुनु गुलु पुलु चुपु चुपु तो नोंथां मोनखौ दिनैनि गिदिर मोनसे भिडिअ बरनाय बावना थाबाय आं फैलायबाय नै मोखां गोरोबला जिन मोखां सिमा मोखां लानानै फैलायबाय उन्थुं गेदेर गंख्ला लानानै लायनो मोखां गाज्रि फैलायबाय नायनो बाबाबो नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरनाय बावना थाबाय तो नोंथांमोना जुदि दिनै भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला तो चलो नायलांबाय थादो चलो Kemarin ini nanti nangko, pura saka alasin kemarin ini nanti nangko. Kemarin nih, Malaysia nih sakan deh nih, ini mana kita ini nanti nangko. Ustaz, mari muncul pindah nih mana? Sakan dah kan? Sakan dah kan ini nanti nangko. Sana supaya jeng, ini Malaysia nih sakanda kan ini nendo, sakanda, dia nih sih nu, khas tahun dah lapan yang kasih kau masih, khas tahun. Ada tiada di thang. Isur Malaysia munasi, saga munasi isur. Bidi lah kan Malaysia nabi. Kosong nani thai benar. Hello, hawar kana kake sana. Hawar kana. Nayam. Sa. Mama mzadu. Kurma. Ma. Kurma jeng alu. Halu sampai dalu. Wow. Yummy. Mama mzadu. Mama koro. Mbrai lem. Habluk, ketau na, si ketau. Kurma korom jahin ya. Sekarang boleh Cilele, ayo cilele Yang bersaja, choosing a rider Sini keseong di pagi Next morning Behind the window, Hagorega Bibapuan. Oमफ्राय नै थांनो ओंखारबाय दिनै मिटिंआव दुगैनाय आंखाल जानाय आंखाल खिनाय आंखाल दैनि आंखाल गासै फारसेथिंनिफ्राय आंखाल गुवाहाटियाव ओमफ्राय खिनाया मादि खिनो आं दुगैनाय खिनायाव बथलाव दै रोगा खिनांदों दैनि अभाब बहुद सासे खिबाय थाबा मादि खालामो दैखौ खाथियाव थांनानै थाबावनांगौ नामा खाथियाव थांनानै टेक बथलसे दैजोंनो खिथुआव सुनांगौ मादि जे आंखाल जादोंना इयाव ओंखायनोसो गुवाहाटि बुङो टाउनाव थायालै टाउनाव थानो बाखायो ओरैनो बुङा ओरैनो बुङा नामा आसरित तो टिप्सै लांखांबाय आरो बेयाव मिटिं जानाय जायगायाव ओमफ्राय जोंबो पुरा खुनुरुखुम पार्टिजों बिदिनो खिबायबो दुगैबाबो खिबो सुबाय ओमफ्राय बास मोनसे दं आरो बेटारि गारि बास मोनसे बिजों लांगासिनो टिप्सै लांबाय ओमफ्राय जों नेक्स्ट बाराव थांनोसै खोमा ओमफ्राय गासिबो ओंखारबाय आरो जों हागरिका बिबार भबनाव दंमोन ओमफ्राय बेनिफ्राय थांसै आरो माबा थांसे थांनोसै जों सोरनियाव थांदोंमोन बेंगलर बिदिखि पुरा जाबाय पिठा खासे kecil kita. Sa,
Sa punguno sa. Ini pun siapa rasa itu? मादी जायो ओंखाम जानोबा मादी जायो बस्थिया ओंखाम जानोब्ला ने मादी नेना थानांगो जागोन ओंखाम जागोन बाबु सिन्था जाजोब्बाय बेसरा ओंखाम आलु दालि जानो सिन्था गाजा सोर थांनो ओंखारबाय आरो ओमफ्राय थब्ला थब्लि ओमफ्राय ओइ थांनो ओंखारबाय ना मादि सोमाखावा थांनो बियाखैमोन थांनो ओंखारबाय ओमफ्राय गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय फैदोंमोन आरो बेयाव अमा सावनाय पुरा मा होनो सिलाना सावनाय खांख्राइ सावनाय पुरा सावनाय अमा सावनाय आं थाङासै वरना गोरैना सावनाय ओमफ्राय एसे दिन्थिलांगोन बेयो जाबाय कुसुतायं एमएस धेमाजि मिसिं खायदियानिफ्राय फैनाय बिसोर अमा सावनाय बिदि खालामदों आरो मा नै बिसोर अमा सावनाय खांख्राइ सावनाय ओमफ्राय बिसोर बड' किटसेन कार्बि आलंनि बिसोरो सावनाय ओमफ्राय बिसोरो माजुलि किटसेन माजुलि गाधुगुरि माजुलि सांखार माजुलि किटसेन नमिता पुरा गोबां माजुलिनिफ्रायनो बेहाय फैदों आरो अमा सावनाय पुरा चिकेन बिदिनो सावनाय गोबां दं आरो बेहाय पुरा इस्लाना सावनाय बिदिनो माजुलि अनिमा दलै लखिमपुर बिचित्रा पेगु আপোনালোকে ক'ৰ পৰা আহিছে বাইদেউ লখিমপুৰ তাৰপিছত ইনকা পিচ ওলাই কিমান কৰি এইটো 100 কৰি ফাৰ্ষ্ট এনে কিমান কৰি ফাৰ্ষ্ট 100 যি লয় 100 তো ব্যৱসায় কেনেকৈ চলিছে ঠিকে আছে ঠিকে আছে দে লাভাইছো লখিমপুৰৰ পাইছে ন ओमफ्राय मोजाङानो सोलिदों होनदों बिसोरनि बेपारा ओमफ्राय बिसोर पुरा लखिमपुरनिफ्राय फैदों आरो बेहायनो जानाय लोंनायनि मोनसे माबा दखान गला होदोंना अमा खामा मारे जादो ओमफ्राय बिसोर धेमाजि मिसिं ट्रेडिसनेल फुडनिफ्राय फैदों आरो बिसोर माजुलि कनें ओमफ्राय माजुलि पेगु पुरा माजुलिनिफ्राय फैनाय माजुलि अमा सावनाय पुरा अमा सावनाय पुरा ओमफ्राय जानोथ' लुबैगासिनो जंगाबो दं जानो लुबैदों ओमफ्राय बिसोर जाबाय पुरा माजुलि कार्बि आलं बिसोरबो मनिका दलै मिसिं आरो बिसोरो एक्सिबिसन ओमफ्राय बिसोरो गावदां दख'ना बङाइगावनिफ्राय फैदों आरो बिसोरो बङाइगावनि बिसोरो पुरा दख'ना फैदोंमोन आरो दख'ना नांगौब्ला फैनो मानो दख'ना रेगे रेगां हनै बेखौ मोजां नांगौ मोजांमोन बे दानाय नुफुर आखाइजों दानाय लानो लुगैबाय लानोब्ला दाबा सिखा दाबा ओमफ्राय हाबा जानो कम्बल पुरा कम्बल बोथोरनि हरनि फोनांगौब्ला Bisa dalam kesalahan nih patiflah. माबे पपकर्न सुने बियो पपकर्न लानि नामा masih itu tok पपकर्न लटक पेकेट क'क्राझारनिफ्राय फैदों बिसोर थांसै सना स्टोर जाया चलो पपकर्न चलो नै जुखाम जानाय मैयाबो ओरैबायदि जाबायना बिसोरो दिनैबो नै ओमफ्राय नै पुरा नै जुखाम लाफार पुरा दिनैबो थांनाय समावबो बेम बोसोर yummy ओमफ्राय सासेया वाइटिंआव दं ओइ मोनजायाखै हाइलारि मोनजायाखै फैदा नै बिथाङा जागासिनो दं
Madi mendek sana nih. Arab. Neng madi mendek sana nih. Mana bunga halara na? Super. Super English. Suma kawaza dun ma. Summa. Mana ka dia ke mana dia nang pinatan ko. Ben beson. Noi bidi kibra. Kene, paisa nahi moza. Moza. Kene. Apel kom nami. Leilak. Masa nama the. Mujang. Guys, ini lagu ni ya. Pura biaya jeng supui biaya, pura biaya. Pura ni mah di sana tuh mal mata pura. Biaya apel sapel lagan tuh makasih. Pura tuli tupla lagan tuh. Oh ya, apel selesai. Ini. Apel. Masih lo boleh ni. Lasrang baik. Lah mai sadnya lah sabai mu sibak tawa. Oh iya mama tuh. Debu. Oh iya naik kan tanda ni makan ini benar. Musade. Raja kuat itu bermakan benar. Guwahati Sariali teng. Guwahati Sariali uthana na na Guwahati Sariali musa second na na ide. Guwahati Sariali to harap Guwahati Sariali mah. Kan ko lang kailangan ng Guwahati. Bawa sini lagi. Jaga aku suka. Video bayar lagi.